हेल' लोगोफोर, welcome back to my channel. आं दाखालि बावैसो सासे गथ'नि अर खामजानाय, जेनिखि बिनि मोदोमाव अर खामनायमोन, बे गथ'नि बिमाखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों आरोना। बे गथ'नि बिमाया दिनै लामा सामायाव गोदाव सोराव बेफोरबायदि थानांगौ गोनां जाबाय। माने न' लानो रोंलिया, गावनि फिसाखौबो सिनायनो रोंलिया, माने बेबायदि अबस्थायाव जानानै दं आरोना। स' जोबोद दुखु नांथाव, दुखु मोनो, नोंथांमोनाबो दुखु मोनगोन निस्सय नुयोब्ला। स' जोबजासिम मोजाङै नायलांदो। गथ'आ मोजां जाबाय। बे जेनेबा बिनानावा जेनिखि अर खामजानाय, माने बानहरजानायमोन, बे गथ'आ हामबाय। बेनिफ्राय लोगोसे दायो बिमाया लामा सामायाव थाग्रा जाबाय। स' नोंथांमोना नायलांदो बिमाखौ, बे गथ'नि बिमाया माबोरै माबायदि अबस्था जानानै दङ। स' नोंथांमोननि मस्ट रिकुवेस्ट, आर'ज खालामनानै होदो आरोना नोंथांमोननिसिम। स' भिडिअसखौ मोजाङै नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय आरो। गिलाबायो, बेसे आलाय सिलाय दुखु। बिनि हौवायाबो बबाव दं मिथिया, गोदाव सोराव। नै लाजिनो रोंदों माथो, एसे लाजिनो रोंदों माथो। मरियाम हा, सोरखौ ए लाजिनो रोंदों माथो नोङो, एसे होनगासिनो दं। ए दे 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 दे, औ दे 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 दे, मोजां ने? गोदाव सोराव मानो थायो? लामाफ्राव थानो नाङा। रायजोफोर, बेनोमोन नै बै गथ'नि बिमाया। बयबो बिनानै होदो अननानै, जाहाथे मोजां जानाय बायदि। जेराव मेरावनो थायो बेसेरा, न'आव थाया, जानाय लोंनाय गद गैया, रानथाब फोनथाब ओरैनो थायो बियो। नै जाबाय, जायाखै? नोंलाय जायाखै? मानो जायाखै? ए ओमफ्राय नों ओंखाम उखैया? उखैया? ओमफ्राय न'आव जाहैया नोङो? मिथिया? ए ओंखाम जानायखौबो मिथिया माथो नोंलाय? न'आवबो उन्दुआ माथो नोङो? बे गथ'नि बिमाया सिगाङाव बेबायदि नङामोन, सिगाङाव एसे मोजाङैनो दङमोन। नाथाय नै दायो लासै लासै बिनि देहाया गाज्रि जालांगासिनो दं। साननाय हनाय, रायलायनाय गासैबो उल्थां फाल्थां। आरो बेयो गावनि ओंखाम जानाय लोंनाय गासैखौबो बे मिथिया। बहा थांदों बा मिथिया, बायदि बायदि बुङो उल्थां फाल्थां। नाथाय साननो हानायनि मेलेमनि गोहोआ बेना गाज्रि जाबाय। बेनिखायनो बे बिमाया गावनि फिसाया मा जादों बेखौबो बे जेबो मिथिरोङा आरो गाव बहा दं बेखौबो मिथिरोङा। बियो जेरावनो मेरावनो उन्दुना थायो, जानाय लोंनाय गद गैया। अन्नानै बिनि थाखाय आर'ज खालामनानै होदो, आइ आफा, फंबाय बिनानावमोन नोंथांमोना। गोजोन्थों। आसा खालामो नोंथांमोनखौ माने आंनि बे चेनेलजों लोगोसे गोदान गोदान आपडेट, बेबायदिनो रियेल जानाय जाथायफोरखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। गेजेर गेजेर आं बेबायदिनो लाबोबाय थागोन। स' बिनि थाखाय नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो मोजां मोनोबा मोनसेथ' गावनि गोसोजों लाइक खालामनानै गालांगोन। Thank you so much for watching.